गिबियावनो बयखौबो गोदान आपडेट इउट्यूब चेनेलखौ नायगिरि बिथांमोननिसिम खुलुमनाय गोजोननायखौ जासिहरबाय। दिनै आं नोंथांमोननो मोनसे गोनां भिडिअ लाबोदों गोदान आपडेट। नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायबानो जाबाय। जायफ्रा नोंथांमोना गोदान आपडेट इउट्यूब चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम अन्नानै नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो नोंथांमोना फेसबुक पेजाव नायदोंबा नोंथांमोना अन्नानै फल' खालामनानै होदो। बेफोरबायदिनो नोंथांमोना गोदान माखासे इनफरमेशन नटिफिकेशन मोनबाय थानो हागोन गोदान आपडेट इउट्यूब चेनेलनि गेजेरजों। आं दिनै नोंथांमोननो फार्स्टनिफ्राय खोन्थागोन आयुष्मान कार्डनि बागै। नोंथांमोना थाबनेल एबा टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानो हागौ। जोंहा बे कार्डआ थायोब्ला मा बेनिफिट दङ आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन आरो जायफ्रा बानायाखै नोंथांमोना मा जागोन बेखौ आं नोंथांमोननो बुंनो थांगासिनो दङ। नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय। जायफ्रा आयुष्मान भारत कार्डखौ बानायाखै नोंथांमोना बानायनानै ला। निस्सय नोंथाङाबो नोंथांनि न'खराव माखासे जेंना लोमजा साजा जादोंबा नोंथाङा फ्रि ट्रिटमेन्ट मोननो हागोन। नोंथाङा नोंथांनि बै न'खराव थानाय थाइसे थाइनै थाखाफोरखौ नोंथाङा दोनथुमनानै नोंथाङा बै कार्डजों आयुष्मान भारत कार्डजों नोंथाङा फ्रियावनो ट्रिटमेन्ट लानो हागोन। नोंथांमोना बे खामानिखौ मावना लाबानो जाबाय। जायफ्रा दासिमबो नोंथांमोना आयुष्मान भारत कार्डखौ बानायना लायाखै नोंथांमोना बानाय। दासान्दि फ्रियावनो होदों। बिनि लास्ट डेट फैगासिनो दं। नोंथांमोना उनाव मोनलांबाय थागोन। बिनि जेब्ला लास्ट डेट होगोन बिनि लास्ट डेटखौ नोंथांमोना बारोब्ला निस्सय नोंथांमोना बेयाव फैसा गारनानै नोंथांमोना आयुष्मान भारत कार्डखौ बानायनो गोनां जागोन। जोंहा मा बेखौ पस्ट अफिसफोराव बानायोब्ला जोंनिफ्राय फैसा 100-200 लायो। नाथाय जोंहा दा बेखौ मबाइलावनो अनलाइनै जोंहा फ्रियै जोंहा बानायनो हायो। जायफ्रा बानायाखै नोंथांमोना बानायनो हागोन आंनि सिगांनि भिडिअफोरखौ नायनानै। नोंथांमोना बेखौ बानायना लाबानो जाबाय। नोंथाङा माखासे न'खरनि जेंनानिफ्राय नोंथाङा गिदिर माखासे बेमार आजारनिफ्राय नोंथाङा एसेबाबो रेहाय मोननो हागौ। नोंथाङा बे आयुष्मान भारत कार्डखौ बानायना लायोब्ला नोंथाङा 5 लाख फ्रियावनो ट्रिटमेन्ट मोननो हागोन। नोंथांमोना बानायना लाबानो जाबाय। जायफ्रा बानायाखै नोंथांमोना बानायनानै ला। आं नोंथांमोननो बे गोदान आपडेट इउट्यूब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननो खोन्थाबाय। जायफ्रा दासिमबो बानायाखै आरो बे बानायनायाव मा नांगौ आं नोंथांमोननो खोन्थानि। जायफोरना दासिमबो रेशन कार्डआव नोंथांमोना नाम गैया नोंथांमोना रेशन कार्डआव नाम एड जागोन। बिनिफ्राय नोंथांमोना आधार कार्ड ला रेशन कार्डजों आधार कार्ड। बिनिफ्राय नोंथांमोना आधार कार्डआव थानाय मबाइल नाम्बारखौ होबानो जाबाय। अब्लानो नोंथाङा बेखौ फ्रियावनो इजियै नोंथाङा गावबा गावनि मबाइलजोंबो बानायनो हागोन आरो नोंथांमोना पस्ट अफिसाव थांनानैबो बानायनो हागोन। नोंथांमोना उनाव लास्ट डेट जायोब्ला नोंथांमोना बेफोरबायदिनो 500-600 होनानै नोंथांमोना बेखौ कार्डखौ नोंथांमोना बानायनो गोनां जागोन। बिनि थाखायनो नोंथांमोना मा खालाम नोंथांमोना दासान्दि फ्रि होनायावनो नोंथांमोना बानायना लाबानो जाबाय। आरो आं नोंथांमोनखौ बेयावनो बुंनो सानो जायफ्रा कार्डखौ मोनखांबाय नोंथांमोना लाजिनानै थानानै नोंथांमोना जेबो मोननाय नङा। नोंथांमोना न'खराव माबा मोनसे जादोंब्ला नोंथांमोना बेमार आजार जादोंब्ला नोंथांमोना बै कार्डखौ लानानै नोंथांमोना सरकारि हस्पिटालाव थांनानै नोंथांमोना ट्रिटमेन्टखौ लाहैबानो जाबाय फ्रियाव। नोंथांमोना बेयाव 5 लाख लिरनाय थाखागोन। बे 5 लाखनिफ्राय नोंथांना बेसेबां नोंनि बेमाराव फैसा थांदों बे 5 लाखनिफ्राय माइनास जालांबाय थागोन। नोंथांमोना जेबो टेनसन लानो गोनांथि गैया। नोंथांनाव थाइसे थाइनै थानाय फैसाफ्रा नोंथाङा खरसा जानो न'खराव थागोन। बिनि थाखायनो नोंथांमोना नैबे आयुष्मान भारत कार्डखौ बानायना लानाया जोबोद इम्परटेन्ट। जायफ्रा बानायाखै बानायना लाबानो जाबाय। आरो जायफ्रा नोंथांमोना बेखौ एप्लाइनि भिडिअ नांगौ नोंथांमोना आंनाव कमेन्ट खालामबानो जाबाय। आरो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। नोंथांमोना एप्लाइनि भिडिअखौ मोनगोन निस्सय। जोंनि थाखाय जोबोद गोरिबफोरनि थाखाय जोबोद इम्परटेन्ट जानानै दङ बे आयुष्मान भारत कार्डआ। नोंथांमोननो आङो बेयाव क्लिप होनि नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय। फारसेनिफ्राय नायजोबबानो जाबाय। आपको बीमारी से बचाना और आपके जेब से पैसे बचाना, इसका मतलब है मोदी की दवाई की दुकान। इन जन औषधि केंद्रों पर लगभग 2000 किस्म की दवाएं 80 से 90% तक डिस्काउंट पर उपलब्ध है। अब बताइए 1 रुपये की चीज 10-15 पैसा 20 पैसे में मिल जाए कितना फायदा होगा। और जो पैसे बचेंगे ना तो आपके बच्चों के काम आएंगे। 15 अगस्त को ही मैंने देश भर में जन औषधि केंद्र, जिसको लोग मोदी की दवाई की दुकान कहते हैं, वो 25,000 खोलने का तय किया। 25,000 तक पहुंचाना इसको। आं बेयावनो बुंनो सानो नोंथांमोनखौ जायफ्रा नोंथांमोना आयुष्मान भारत कार्डखौ बानायाखै बानायदो। बिनिफ्राय नोंथांमोना माखासे बिनिफ्राय बेनिफिटखौ लादो। नोंथांमोना बेफोरबायदि न'खरफ्राव लोमजा साजा जादोंबा नोंथांमोना लाजिनानै थानाङा। आयुष्मान कार्डआ मायाव उदायगोन होननानै नोंथांमोना मेडिकेलाव लांफानो बावनाङा। नोंथांमोना थां देखायहै हागोन ना हाया। माखासे गोनां एप्लाइनि भिडिअफोरखौ नोंथांमोना मोनाखै नोंथांमोना गोदान आपडेट इउट्यूब चेनेलाव थांनानै नायहैबानो जाबाय। अब्ला आं नोंथांमोननो बेखौ खोन्थानानै होबाय। जायफ्रा दासिमबो आयुष्मान भारत कार्डखौ बानायाखै नोंथांमोना बानाय। बेयाव दासान्दि फ्रियावनो होगासिनो दङ। नोंथांमोना बानायनो हागोन फ्रियावनो। बिनिफ्राय नोंथांमोना जायफोरना आयुष्मान भारत कार्डआ दङ नोंथांमोना बेयाव नोंथांनि न'खराव माबा मोनसे प्रब्लेम जादोंबा नोंथाङा मेडिकेलाव थांनानै ट्रिटमेन्ट लायनो हागोन सरकारि मेडिकेलाव। बे कार्डखौ देखायबानो जाबाय। आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेराव बुंलांजोबखाबाय। नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै निस्सय बुजिगोन। आरो नोंथांमोना माखासे जायफ्रा बेफोरबायदिनो मोजां भिडिअफोरखौ नोंथांमोना सायख'नानै नायो नोंथांमोना नायनो मोजां मोनो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हागोन। आरो नोंथांमोना फेसबुकाव नोंथांमोना
नायदोंब्ला फेसबुक पेजखौ नोंथांमोना फल' खालामनानै होगोन होननानै आङो मिजिं थिनाय थाबाय।